खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 नभेम्बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ, जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो दिनै बांनो हागौ। गुबुनजों बाख्नायजानोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मोजाङैनो मावफुंजागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो दिनै बांनो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव सोमोन्दोआ मोजाङैनो थागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गिलुं गिलुं मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्राव दिनै मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। समाजाव नाथाय मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोआ जोबोर आला खाला जानोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ। गियाननि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ।
गोबां खामानियाव दिनै मुखुब थानांनो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुनजों अनजासे गारगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो दिनै बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन
नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।